हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय सनाफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो सनाफोर दिनैनि भिडिअआ आंहा ओंखाम जाखांनानै अन देनो नागिरदों एनथाब जानो सनाफोर नायलांदो दे सनाफोर एसे अननानै नै सनाफोर आंहा मैथ्रु ओंख्रि संसै दिनैहाय सनाफोर आंहा ओंख्रि संनो नागिरलायबाय मैथ्रु आलु ओंख्रि संसै आंहा दिनै दाहाय अन देनो नागिरदों हाखु दाखु ओंख्रि संनानै लाखानोसै ओमफ्राय अन देनोसै एनथाब जानो नागिरदों मागोनिफ्राय जायैया गोबावथारसैमोन दिनै देफिननो नागिरलायबाय एनथाबखौ नै ओंख्रि संसै आंहा मैथ्रु आलु ओंख्रि मोनबाथाय अन देनांगौ एनथाब जानो सनाफोर आंना लाब्राया मोनबाय खांनांसिगोन दुन्दिया होनानै मोनबाय दे आंना मैथ्रु आलु लाब्राय नै हालदै बाथोन एवबाय आंहा हालदैखौ एवग्रोबाय सामब्राम हाना हरसै सामब्राम फानलु हालदै बाथोन आंहा ओंखाम जाबाय मोननानै मैथ्रु आलु पापर आसार हालदै बाथोन नों जानो मा जानो saya नों जाखांखाबाय ना siapa जादों मैथ्रु हालदै बाथोन आया पापरखौ नुवाखैदां बियो मायदि ना र' बिदि पापर आयौ ओंखाम जानायाव पापरखौ नायनानै जादों आं मिरामिसलै जोंनि दिनैहाय बिस्थिबारखाय मिरामिसनि गैया पापरजोंनो जासाबनांबाय हालदै बाथोन देदों आरो जादो हालदैजों बाथोन नै सनाफोर बेहा ओंखाम जाबाय माहा नै दिनैहाय सुनांगौआसो जेव जालायबाय मैया आलासि जाहैनानै गथ'फ्रा होबाय गेलेनाया जि सुफिनसै सनाफोरा आंहा अन देनोसै ओंखाम जाखांबाय नै अना देसिगोन आंहा सनाफोर अन देनोसै आंहा नै आंहा अन देबाय लोगोफोर माइब्रानि एनथाब जानो एनथाब देदों लोगोफोर जोंना देखां सनाफोरनो आंहा एनथाब एवगासिनो आंहा सनाफोर फैद' दाउ दोनग्रा खोंनाय नायहैनो दा मारिगोन जोंहा दाउ दोनग्रा बानायदों लोगोफोर नायलांदो सनाफोर जोंनि दाउ दोनग्राया माबायदि बारियाव दाउ बेमार जानायखाय दाउ दोनग्रा बानायनो नागिरगासिनो आंहा दा जोंहा दाउ दोनग्रा बानायदों नै दाउ दोनग्राया जोंना जोंना दाउ दोनग्राया नै जोंना माबायदि जा साइज नुखाबाय माथो जों दाउ दोनग्राखौ नै जोंना दाउ दोनग्राया सिङाव माबायदि नै आंना फिसालाया सिगारेट देरथारबाय दाउ दोनग्रा बानायनो रोंबाय फिसाला
ओइ लाना फिसालाया दाउ दोंग्रा बानायदों जोंना दाउ दोंग्राया गामियाव बेमार जालाबायदों ओंखायनो दाउ दोनग्रा बानायबाय बारि गेजेराव मोनाफोर माबायदि जाखो खिथाहरलाय कमेन्टआव जोंनि दाउ दोनग्राखौ युवाना फिसाजोआ गेलेगासिनो नै नानि मा गेलेखोमा जि गेलेखुमायो नानिया मा जादों मा एनथाबखौ जाबाय बेहा नै सनाफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै दे सनाफोर बाय बाय सनाफोर